दिनै जोङो गासिबो स्टुडेन्टस आरो गोबां अर्गानाइजेशनफोरनि बेयाव दङ। एबसु दङ, बनसु दङ आरो आटसु दङ, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन। दा बे जे जाथाय दाखालि जानानै थांबाय, जे डमिन'सनि मेनेजार प्रितम रयआ ओरैबायदि रेसिस्ट मेन्टेलिटिजों सासे बिनि वार्कार जाय खामानि मावो बेवहाय बर' कमिउनिटिनिफ्राय फैनाय, बेखौ रेसिस्ट कमेन्ट बियो वाट्सएपआव जेरखम होदों, बियो जे बुंदों जोंखौ जे जों हाग्रायाव थानानै निस्स' जाथि, एकदम गाहाय थाखोनि जाथि होननानै जोंखौ बुंदों। बिथाङा मोनथिया जे जोंनि बर'फ्रा, जोंनि बर' कमिउनिटिया जे कालचारेलि बेसेबां रिच, कालचारेलि बेसेबां गोजौ थाखोनि जोङो मानसि। जों जानो हागौ जोङो ट्राइबेल, बाट जोङो ट्राइबेल जानानैबाबो जोङो गोग्गानाय जोंनि गोसोआव दङ। मानो होनोब्ला दिनै ट्राइबेल सुबुंफ्रासो बिसोरखौ हा होदों। दिनै बेवहाय डमिन'सआव बियो खामानि मावफैनानै गावनि फेमिलिखौ जाहोनो हादों। जोंनि ट्राइबेलनि हायावनो बियो मावफैनानैसो बेफोरबायदि बियो बुंनो हाफैदों दिनै। दा बिनि एगेन्स्टआव जोङो बनसुआ 4टा डिस्ट्रिक्ट, मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो जोङो बिनि एगेन्स्टै जोङो एफआइआर होगोन। बे जे बुंदों ट्राइबेल सुबुंनि एगेन्स्टआव, बर' सुबुंनि एगेन्स्टआव जे जोंनि महिला, जोंनि आइजोफ्रा जे माने देहा फालांगिरि खालामनोसो समायो बा माबा खालामनो समायो, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब, जे सोदोबफोरखौ जों बुंथावनोनो हाया समाजाव। बेफोरबायदि मानसिखौ, बिसोरबायदि मेन्टेलिटिखौ थाबैनो थाब एरेस्ट खालामनानै जोंनि पुलिस प्रसासना, आसामनि जे पुलिस प्रसासन, बिसोरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो हायोब्ला एट्रसिटिस एक्ट, जे जोंनि संबिधाना जोंनो होखादों, जे आयेनखौ जोंनो होखादों, ST/SC एट्रसिटिस एक्ट, बे एक्टनि एगेन्स्टआव जोंखौ जेरेखम रेसिस्ट बेबहार खालामदों, जोंखौ जेरेखम गाज्रि माबाजों बुंदों, खुगाजों बुंदों, बेबायदि मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो गोख्रोङै बियो पाब्लिकेलि एपलजिबो बिनांगौ बे मानसिया। आरो जोङो मोनसे वार्निं होबाय, दिनैनिफ्राय जत' बे डमिन'स दं, बिशाल दं, पिज्जा हाट दं, बा अबेबा KFC दं, बा अबेबा मोनसे रेस्टुरेन्ट बा माल्टिनेशनेल फुड कम्पानिसफोर दं, जुदि जोंनि BTC एरियायाव, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव जुदि बिसोरो बिजनेस खालामनो फैदोंब्ला, जाहाथे बेफोरबायदि बिसोरो पाब्लिकनि रेफारेन्डाम लानानैसो आरो पाब्लिकनि जे सेन्टिमेन्ट, बेफोरखौ लानानैसो बिसोरो खामानिखौ मावनांगोन। आरो जत' बेफोरबायदि माल्टिनेशनेल कम्पानिसफ्रा बेवहाय दखान होफैदों, बिसोरो बर' रावाव दखाननि नामखौ लिरनांगोन। डमिन'स लिरदोंबा बर' रावाव डमिन'सखौ लिरनांगोन। आरो KFC लिरदोंबा KFCनि नामाव, माने बर'नि नामाव KFCखौ लिरनांगोन। बिशाल लिरदोंबा बर'नि माबाजों हांखोजों लिरनांगोन, नङाबा बे आन्दलनखौ जोङो जागायबाय थागोन। दुखुनि बाथ्रा जे थांनाय 1 आगस्ट खालारखालि डमिन'सनि सासे मेनेजार, जाय मेनेजारनि मुङा प्रितम दे रय, बै मेनेजारा नैबे क'क्राझाराव थानाय डमिन'सनि, दा बे बिथाङा जोंनि नैबे डमिन'सआव थानाय जायफोरनाखि जोंनि बर' सेंग्राफोर, माखासे लाइमोनफोरा बेयाव खामानि मावनानै गावनि उदैखौ सुफुङो। दा बै लाइमोनफोरखौ बिथाङा जे दखानाव माबा मोनसे गावसिनि जाथायजों सोमोन्दो थानानै रायदोंमोन, नाथाय बिथाङा रायनाय समावहाय मोनसे हारिखौ टारगेट खालामनानै बिथाङा रायदोङो। बियो बुंदों जे माने बर' हारिया गावसिनि लेट्रिन सुनोबो समाया होननानै बुंदों, बर' हारिया चाइनिस होननानै बुंदों, बर' हारिया गुबुन हादोरनिफ्राय फैनानै होननानै बुंदों, बर' हारिया आदिबासि होननानै बुंदों। बियो मिथिबायना, जोङो बेखौ माने जोबोद दुखु नांदों। थारैनो जोङो आदिबासिबाबो जोङो जेबो नङा, मिथिबायना, जोङो आदिबासि बायदि नुयोबो जानो हानाय, थारैनो जोङो चाइनिस बायदिबो नुयो जानो हानाय, नाथाय जोंनि गोसो गोरबो मेलेम, जोंनि साननाय हनाय गासिबो भारतारियानो, जोंबो भारतनिनो सासे नोगोरारि। नाथाय बिथाङा जोंखौ नैबे भारताव थानो समाया होननानै बुंदों, भारताव थानानै चाइनिस लेंगुवेज रायज्लायो होननानै बुंदों। दा बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो बेजों लोगोसे बेयो मोनसे
हारिखौल' टारगेट खालामाखै, बियो टारगेट खालामदों, बियो सान्थाल आदिबासिखौ टारगेट खालामदों, बियो टारगेट खालामदों बड'फोरखौ, बियो टारगेट खालामदों बेंगलिफोरखौ। मानो? बियो सासे बाहेरानिफ्राय फैनानै, कलकातानिफ्राय फैनानै नैबे क'क्राझाराव जोंनि जे मोनसे गोजोननि परिबेस, जोंनि जे गुबुन गुबुन हारि माहारिजों जोंनि जे मोनसे सोमोन्दोआ जे मोजां थासारि दङ, बे थासारिखौ, बे इनभारमेन्टखौ बियो दिनै गाज्रि खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बियो लाबोदों। दा बेखायनो बियो मोनसे आयेननि बारगा जादों। बेनिखायनो जोङो पुलिस बिफानखौ खावलायो, जे आसाम सरकारखौ खावलायो, आरो जों FIR होनोबो सानदों जे जोङो बिथांखौ माने थाबैनो लिगेल भाबै एक्सन लानानै बिथांनि सायाव पुलिसा खामानि मावनांगौ, बेनि थाखाय जोङो आखायाव लादों। बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौबो बुंनो सानो जे बिथाङा जे आदिबासिखौ टारगेट खालामदों, बिथाङा मिथिया नामा जे भारतनि देरसिन पर्टफलिय' जायनाखि भारतनि हादरगिरि, बेनो सासे आदिबासि, जायखौ बुङो द्रौपदी मुर्मु होननानै बुङो, मिथिबायना? दा बे सासे भारतनि देरसिन पर्टफलिय' थानाय प्रेसिडेन्टखौनो बियो मिथिया नामा जे सासे आदिबासियानो रल लानानै दिनै दङ। दा बेखायनो जोङो कन्डेम खालामो, जोङो खुद्रिसारो जे बिथांनि सायाव बिथाङा गावनि जे भुल बेखौ मानिनानै जोंनि क'क्राझाराव फैनानै बेयो भुलखौ क्षमा खालामनांगौ, आरो नङाबा जोङो आयेनगत भाबै जों बिथांनि सायाव जोङो आखायाव लासिगोन, जोङो पुलिसनि आखायाव बेखौ गथायसिगोन थाबैनो। पुलिसा जाहाथे बिथांनि थाखाय माने आयेन बायदि राहा लायो। आरो बे जे माने बिनि जे सिन्थाधारा, बिनि जे सेन्टिमेन्ट, बेयो जोबोद गाज्रि। बेयो बुंदों जे जोंनि बड'लेण्डआव थानाय, जोंनि क'क्राझाराव थानाय, बिटिआर ओनसोलाव थानाय, आसामाव थानाय जोंनि बर'फोरखौ जे गाबोन समफोर जोंनि आइजोफोरखौ देहायारि फालांगियाव थिसनजोबसिगोन होननानै बुंदों। बे जोबोर दुखुनांथाव। जोंनि जे क'क्राझाराव, जोंनि आसामाव, जोंनि बड'लेण्डआव बेबायदि आइजो फालांगिरि, माबा मोनसे गोदान बेबायदि फालांगिरि खालामनाय बियो गैया। आरो बिनि सायाव जोङो, बिनि हेंथायै जोङो खामानि मावो दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो फरायसाफोरा बेखौ जोबोर खुद्रिखांनाय मोनदों, आइजोफोरा बेखौ जोबोर खुद्रिखांनाय मोनदों जे बेबायदि जे सिन्थाधाराजों बिथाङा नैबे क'क्राझार डमिन'सनि मेनेजार जानानै फैदोंब्ला बिथांखौ थाबैनो नैबे क'क्राझाराव लाबोनांगौ। डमिन'सआनो जिहेथु बेखौ क'क्राझाराव मेनेजार खालामफैदोंब्ला डमिन'सआनो बेखौ दायथ' लानानै जेरैखि जाया लाबोनांगौ। नङाबा जों बेयाव क'क्राझाराव खुनु डमिन'सखौ जोङो बेहाय जायगा होनाय नङा। जोंनि बाथ्राया बे नङा, सोरबा डमिन'स, सोरबा KFC, सोरबा फुड प्लाजाखौ जोङो क'क्राझाराव होहोआ, बे नङा। जोंना बयबो फैनांगौ, नाथाय क'क्राझारनि थाखाय जोङो बयबो सान्थियै, बेयाव जोंनि मिला प्रिति भाबै जोङो बेहाय बयबो रायजो जानायनि थाखाय बयबो साननांगोन। नङाबा बेयाव क'क्राझाराव फैनानै जोंनि खौसेथिखौ सिफायनाय, जोंनि ओनसोलाव गोजोनखौ सिफायनाय, जोंहाबो जुदि गाबोन बेखौ आखायाव लायोबा बेनि थाखायबो जों आयेन लागोन। नाथाय बिथांखौ जेरैखि जाया जोङो पुलिसनि गेजेरजों बा आसाम सरकारनि गेजेरजों बिथांखौ जेरैखि जाया एक्सन लानांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायदों। आरो जोङो जेब्लायबो बेबायदि हेंथा, जायफोरनाखि समाजारि हेंथा, समाजारि गुलाय गुजायनि थाखाय खामानि मावो, गोजोन गैयिनि थाखाय खामानि मावो, आइजोफोरखौ देहायारि फालांगिरियाव बेबायदि थिसननायनि थाखाय खामानि मावो, बिसोरनि हेंथायै जों जेब्लायबो गसंथागोन। जोङो मिथिया बिथाङा बहा दङ, नाथाय जोङो बेखौल' मिथिगौ डमिन'स क'क्राझारा, डमिन'सआवनो क'क्राझाराव दङ डमिन'सआ। बेनिखायनो जोङो डमिन'सआव फैदों। दा डमिन'सनि जायनाखि मालिक, डमिन'सनि जायनाखि बेयाव अनार दङ, बेयाव हा मालिक दङ, बिल्डिं मालिक दङ, बिथांमोना थाबैनो बिथांखौ लेंहरनांगौ, लेंहरनानै जोंनि गेजेराव फेस खालामनानै होनांगौ।